खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एडभान्टेज आसामनि लाहार फाहार खालामनायखौ गिबि मन्थ्रिया खौरां लाहैदों। उमरांसुआव स्कुल बास जाब्रथाय, सासे फरायसानि जिउ खहा आरो गोबांसा जखम। सीएम भिजिलेन्सआ धुब्रीनि DFOनि न'आव सिग्रोमदों। गुवाहाटीआव सेथि गुवाहाटी एशियान फिल्म फेस्टिभेल खुंनो लादों। गुवाहाटीआव फरायनो थाफैनाय सासे फरायसाया भारा न'आव थैदों। जब्रा लांनाय एम्बुलेन्सआव हरखाबै अर नांदों। ड्राग्सजों लोगोसे सानै फालांगिरिखौ खादों पुलिसआ। गं 80निबो बांसिन आयेन बेरेखा साइलेन्सारखौ सिलिंखार खालामदों पुलिसआ। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। एडभान्टेज आसाम 2.0 नि लाहार फाहार खालामनायखौ खौरां लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गुबुन हादराव रावना होगोन। एडभान्टेज आसाम 2.0 नि थाखाय इनभेस्टर नागिरनो थाखाय गुबुन हादराव थांगोन गिबि मन्थ्रिया। बेनि सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि हराव असम लक सेवा भवनाव केबिनेट मन्थ्रि आरो गोजौ थाखोनि अफिसारफोरखौ लानानै मोनसे रिभिउ मेलाव बाहागो लायो। रिपर्ट बायदिब्ला बे रिभिउ मेलाव गिबि मन्थ्रिया नेहरू स्टेडियामखौ जौगाखांहोनाय, डिब्रुगड़आव अडिटोरियाम हल लुनाय, डिफुआव मेडिकेल कलेज हस्पिटाल आरो एग्रिकालचार इउनिभार्सिटि लुनाय बिथांखिनि खामानि जौगाहोनाय, एडभान्टेज आसाम 2.0 सन्मिलननि सिगां बेनि फोसावनाय, गुवाहाटी नोगोरमानि सोरगिदिं साजायनाय, गासैबो लामा सामाफोरखौ फोसाबनाय आरो गुबुन गुबुन बिथिंनि सायावबो खौरां लायो। मख'नो गोनांदि फैगौ 25 आरो 26 फेब्रुआरि खालि गुवाहाटीआव खुंनाय जागोन एडभान्टेज आसाम 2.0। बेनि जोहै रायजोआव इनभेस्ट खालामनाय गासै इनफ्रास्ट्राक्चार जौगाखांहोनायनि राहा लागोन। बेनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर बिश्व शर्माया हादरनि माखासे नोगोरमाफोराव थांनाय उद्योगपति दारिमिनगिरिफोरजों सावरायदों आरो एडभान्टेज आसाम 2.0 आव हांख्रायहैदों। बेखौबो मख'नो नांगोन दि हिमन्त मन्त्रि सभानि फालांगि बिफाननि मन्थ्रि बिमल बराया एडभान्टेज आसाम 2.0 नि फोसावदिंनो आरो इनभेस्टर नागिरनानै गुबुन हादराव रावना होदों। बिमल बराया दुबाइनि उनाव दिनै इंलेन्डआव एबा लन्दनाव दंहैयो। दिनै फुङाव दिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव फरायसाफोर लाबोनाय गंसे स्कुल बास गारिया जाब्रथाय जादों। बे जाब्रथायाव सासे फरायसाया जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे माखासे फरायसाफोरा गोब्राब जखम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला AS 08C 2292 नम्बरनि गंसे स्कुल बासआ दिनै फुङाव उमरांसुआव थानाय निसिम सिमेन्ट फेक्टरिनि साखाथियाव लामा सेरावनो बेलथायो। बे जाब्रथायाव जिउ गोमानाय फरायसाखौ सेक्रेड हार्ट स्कुलनि फरायसा दालमिर रंफि होननानै सिनायथिनो होदों। बबेखानि बे जाब्रथायाव सासे फरायसाया जिउ गोमानायनि अनगायैबो 15 फरायसाफोरा गोब्राब जखम जायो आरो बिसोरखौ साखाथिनिनो देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। नाथाय मा जाहोननि थाखाय बे गिख्रंथाव जाब्रथाया जानो मोनखो बेनि बागै दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। अब्लाबो रोजा खुवा खुनायनि जुनैनो बे जाब्रथाया जानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। गुवाहाटीआव थानाय सासे हाग्रा बिफाननि मावख'गिरिनि न'आव दिनै सीएम भिजिलेन्सआ सिग्रोमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला धुबुरीनि DFO हिरण्य पाठकनि न'आव दिनै फुङाव सीएम भिजिलेन्सआ सिग्रोमदों। आयनिख्रुइ बांसिन सन्देह गोनां सम्पतिनि बिगोमानि सन्देहआव हिरण्य पाठकनि न'आव भिजिलेन्सआ सिग्रोमदों। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि नारेंगियाव थानाय पाठकनि न'आव भिजिलेन्स सेलआ सिग्रोमनानै माखासे अजद गोनां डकुमेन्ट्स आरो मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों। बे सिग्रोमनाय समाव हानजाया हिरण्य पाठकनि गुबुन मोनसे सम्पति नागिरनानै दिहुनदों, जाय कम्पानिखौ पाठकआ गुवाहाटीनि 6 माइलआव लानानै दोनदोंमोन। बबेखानि बै जायगायावबो भिजिलेन्सआ सिग्रोमनो हागौ। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै जाख्ल'नाय आरो लुथिनायनि अजदआव DFO हिरण्य पाठकनि हेंथायै सीएम भिजिलेन्सनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सोलिफु बोसोर 2025 नि फैगौ 7, 8 आरो 9 फेब्रुआरियाव गुवाहाटीनि ज्योति चित्रबन स्टेडियामाव ट्रेन्डिं नाउ मिडियानि जोहै बानजायनायाव गुवाहाटी
एशियान फिल्म फेस्टिवल खुंफुंनो लादों। भारतखौ लाफानानै इरान, नेपाल, उजबेकिस्तान, काजाखस्तान, बांलादेश, हंकं, आजारबाइजान, फिलिपाइन्स, श्रीलंका आरो तुर्कीनिफ्राय गासै मोन 20 सावथुनफोरखौ बे सानथामाव सायख'नाय जागोन होननानैबो मिथिहोदों खुंफुं आफादा। देरगावनि सासे लाइमोना सनिबारखालि सोमोनांथावै गावनि भारा न'आव थैनानै थानाय जाथाया ओनसोल नाङैनो बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे लाइमोना आरजु विद्यापीठ कलेजनि सासे फरायसामोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फरायसाखौ देरगावनिनो काकदङानि थागिबि अनिमेष बरा होनानै सिनायथिनाय जादों आरो बियो 16 जानुवारि खालि गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि अनिमेषआ मागो दमासिनि सिगां न'आव थांनानै सोरखारनिफ्राय मोननाय गारिखौ लानानै गुवाहाटीआव थांफिनदोंमोन। अनिमेषआ काकदङा हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायनायजों लोगोसेनो स्कुलनि गाहाय नेहाथारिबो जाबोदोंमोन। बे दुखुनांथाव जाथायनि उनाव नखरनि सुबुंफोरा अनिमेषनि जिउ गोमानायनि गुदियाव सोरनिबा सोलो थानो हागौ होननानै दाबि दैखांदों। बबेखानि बे जाथायखौ गोख्रोङै नायबिजिरनो दासान्दि राहा लानाय जायो। धेङाघाट ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव जाथाय, जेराव शुक्रबारखालि उल्टननि साखाथियाव गंसे एम्बुलेन्स गारिया दुलियाजान फारसे थांबाय थानाय समावनो हरखाबै अर नांनाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथाया सोमजिखांनाय समाव एम्बुलेन्स गारियाव डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनिफ्राय कामिनि साहा बागान फारसे लांनाय सासे जब्राबो दङमोन। अर नांनाय एम्बुलेन्स गारिखौ AS 01 RC 5732 होननानै मिथिमोननाय जादों। अइल इन्डिया लिमिटेडनि अर खोमोरग्रा हानजाया जाथायसालियाव थि समावनो नुजाथिफैनानै होखोमोरनो हादोंब्लाबो गारिया अर खामना गोबाङैनो खहा जानायखौबो नुनो मोननाय जादों। जायगानि थागिरिफोरनि मददनि गेजेरजों गारिनि 4 सुबुं जब्रा जानाय, जब्रानि बिगोमा, ड्राइभार आरो थाबाग्राफोरखौ खुनुरुखुमै रैखा खालामनो हायो। बबेखानि मा जाहोननि थाखाय गारियाव अर नांदोंमोन बेनि जाहोनखौ रोखायै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। तिनसुकिया पुलिसा शुक्रबारखालि ड्राग्सजों लोगोसेनो सानै ड्राग्स फालांगिरि आरो जायगानिनो सासे सुबुंखौ खानो हादों। मख'नो गोनांदि बे अपारेशन खालामनायनि गेजेरजों नागालेन्डनिफ्राय आसाम फारसे फालांगि खालामनो लाबोनाय गोबां बिबांनि हेर'इनखौ जब्द खालामनो मोननाय जायो। बे जाथायनि गुबै दायनिगिरि बिटु गहेन आरो नाटी इक्का सानैखौबो सानजौफुनि 12:10 रिंगासोआव डिमापुरनिफ्राय अवध आसाम एक्सप्रेसआव मोनहैनायनि माखासे समनि उनाव निउ तिनसुकिया रेलवे स्टेशननि साखाथियाव खानो हादों। लोगोसेनो बिसोरनिफ्राय हेर'इननि आबुं जानाय 4 प्लास्टिक बेगखौबो जब्द खालामनो हादों। बेराफारसेथिं पुलिसा तिनसुकिया टाउनाव थानाय दतुटिया सकआव गोख्रोङै अपारेशन खालामनायावबो बिकी बरा मुंनि सासे सुबुंखौ ड्राग्सजों सोमोन्दो थानायनि जाहोनाव खानो हादों। अरुणाचल प्रदेश पुलिसा सानजा सियां जिल्लानि पासीघाटआव रड सेफ्टी मान 2025 नि खोलोब सोलिगासिनो थानाय समावनो गासै गं 80निबो बांसिन मडिफाइड बाइक साइलेन्सारखौ बुफायना सिलिंखार खालामदों। गोबारै सोदोब जानायनि जेंनाखौ बाङाइ खालामनो आरो लामानि रैखाथिखौ बांहोनो शुक्रबारखालि रिजार्भ पुलिस लाइनआ जेसिबिनि हेफाजाबै बैफोर साइलेन्सारखौ सिलिंखार खालामनायाव आबुङै जाफुंसारदों। सानजा सियांनि एसपि पंकज लांबाया बुंथिनाय बादिब्ला गासैबो साइलेन्सारफोरा नांगौ बिबांनि डेसिबेलनिबो बांसिन सोदोब जाहोना ट्राफिकनि आयेनखौ सिमफायना ओनसोलखौ गुबुंले खालामो। जाहोनाव आयेननि गोख्रों राहानि गेजेरजों बैफोर खामानिफोरखौ मावफुंनो हानाया गोरलै जानानै फैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।